जिरायगोनब्रा मानो जिराया जों मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय गासिखौ रन्जन दैमायाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जों मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारि एबार मिनि सेक्रेटारि जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय मा खामानि मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि किन्तु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेरावनो फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल सिएम साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जों मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमायाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था